चौबीस 2000 बसखां 24 तारिख 2024 जों पार्टी IPFT तेलामुरा ईस्ट डिविजन जों जोंनि महारानीपुर फिसारि डिपार्टमेंट नि सुपारिनटेन्डेन्ट हानिबो जों गायसा डेपुटेसन रेरानि थां दङ तामले हिमबा जों जे IPFT BJP जुट सरकार तंमानि सत्तेव जों जे जतनिनो मानथाय हिसाबै गणतन्त्र हिसाबै मानथाय हिसाबै जतनि मानथाय सकाय दङ हिसाबै जों दिनै जतननो सापर्ट खायो जों दिनै ओ मंगिया गामि BHC चेयारमेन मानगोनां सुनिल देव बर्मा जतननो सठिक भाबे जे फिसारि दप्तरनि जे मानथाय सकाय दङनि आबो बिलि बन्टन खाय दङ किन्तु बिलि बन्टन खाय दङनि सत्तेव दिनै आ जे फिसारि डिपार्टमेन्टनि जे सुपारिनटेन्डेन्ट ब आबनो दिनाय खायै ब आबनो मानियाबोय ब तिनी व्यक्तिगत ब इको बुमुं लिस्ट खायै बिननो खाय कैंसिल खायै ताई कुबुनि बिनि व्यक्तिगत बुमुं न रिवै ब तिनी आ जागाबो आ मानथाय सकायनो ब सेप्लै दङ ब निजिस ब बुमुं रि आबो हायगे सामुं टां दङ आबन बागैनो जों तिनी तेलामुरा ईस्ट डिविजन IPFT पार्टी जों सिद्धांत नाखा आगामी 24 2024 जों फिसारि अफिसाव जों डेपुटेसन रेनानि बागै जों बाध्य मावखा जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजन जों अनुमानो 200 जना मत जों तालांनाय डेपुटेसनाव एजेन्डा माने जोंनि अ जागायाव दंनाय जे फिसारिनि जे मानथाय सकाय जे अ दप्तरनि मानथाय सकायनो तैयै जोंनि समस्त बरकनो जे गायसानो फानो करेवै डिस्ट्रिब्यूट खायनायनि बागै जों आबन तैनो अफिसारि दप्तरनि सिबिनो जों खायनाय अमन बागैनो बसखां 24 तारिखआव जों डेपुटेसन खायनाय आबन बागै अर मीडियानि बिसिंतै साख्लायो जत ताखुक बखुकसं अ साख्लायमानि जे डेपुटेसन जत जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजननि फाइ मानजाक फायनायनि बागै आं खाबाय खुबैनो कबक जाव